जिंदाबाद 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 यूपीपीएल लॉन्ग लिव यूपीपीएल लॉन्ग लिव जिंदाबाद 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 यूपीपीएल लॉन्ग लिव यूपीपीएल लॉन्ग लिव प्रमोद बरो जिंदाबाद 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 प्रमोद बरो लॉन्ग लिव यूजी प्रमोद जिंदाबाद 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 यूजी प्रमोद लॉन्ग लिव रणगीरा नार्जारी जिंदाबाद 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 रणगीरा नार्जारी लॉन्ग लिव रंजित बसुमतारी जिंदाबाद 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 रंजित बसुमतारी लॉन्ग लिव दिनैहाय बयनिसिमबो आं खुलुमनाय जासिदों दिनै जिथि गायसननाय सान इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल थामहिनबा इउपिपिएल दोलोनि दिनै मिरु हिसाबै जोंहा दतमा बे हालामाव दिनै इउपिपिएल दोलोनि गायसननाय सानखौ फालिगासिनो दङ आरो मिरुनि बिथोन बायदियै जोंहा मोनफ्रोमबो समस्तिनि सिङाव जोंहा जेसेबां प्राइमारि कमिटि दङ बे प्राइमारि कमिटिखौ जोंहा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जा संकल्प दिवस थामहिनबा नैबे जिथि गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै माखासे हाबाफारि लानो बिथोन होनाय लेखा जोंनि 14 नं सिरांदुवार समस्तिनि सिङाव जोंहा 10टा प्राइमारि कमिटि दङ बे 10टा प्राइमारि कमिटिनि जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेरजों दिनैहाय नैबे गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै जोंहा फुंबिलिनि जे हाबाफारि जा फिरफिला बेरायहोनाय उरहोनाय लोगोसे जोंहा रायजो राजाफोरखौ लानानै जे सावरायनाय जे हाबाफारि जे गेवलां मेल बेखौ जोंनि प्राइमारि दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ जोंहा मावफुंनानै फोजोबबाय दिनैहाय आङो नैबे हाथिसार प्राइमारिनि सिङाव जोंहा नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गायसननाय साननि आङो खुलुमनाय आरो सिबिनाय जासिदों जोंनि बड'लेण्डआव थानाय आसामाव थानाय सा सानजा भारताव थानाय सारा भारताव थानाय गासै जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम नैबे गायसननाय साननि आङो गिदिरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम अननाय आं गिबियाव जासिबाय आङो बिनि गेजेरजों बेखौनो आङो खावलायनो लुबैदों जे जोंहा इउपिपिएल दोलोआ दिनै फैयै फैयै 10 बोसोराव आगान सुरबाय बे 10 बोसोरनि गेजेरावनो जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनै रायजो राजानि दोलो मोनसे जानो थांगासिनो दङ रायजो राजाजों अनसायजानाय मोनसे दोलो बे दोलोखौ जोङो बुंनो हायो आरो बेखौ दैदेनग्रा जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा बेखौ गोख्रों दैदेननायनि गेजेरजों दिनै जोंनि बे ओनसोलाव थानाय गासै हारि माहारिखौ लाजोबनानै बिथाङा बे इउपिपिएल दोलोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिम खालामनो नाजादों आरो थांनाय समाव जेरैबायदि बे गोख्रों खामानि मावनायनि गेजेरजों जोंहा इउपिपिएल दोलोआ 5 बोसोर जोंनि बिटिआर सरकार बा बिटिसि सरकार जोंहा मोनफुंनो हानाय बेखिनिखौ जोङो मोननो हादों आरो बे इउपिपिएल दोलोनि गेजेरजोंनो बिटिआर सरकारखौ सामलायनायनि गेजेरजों जोंहा प्रमद बर'नि दैदेननायनि गेजेरजों जथेस्थ जोंहा गोदान 30निफ्राय 35 बेबायदि गोदान आसनि लानानै रायजोफोरनिसिम जोङो सौहैहोनो हादों जों बेखौ बिखा बुनानै दिनै बुंनो हायो आरो रायजो राजाफ्रा जथेस्थ बेफोरबायदि आसनिखौ मोननानै जोङो गोजोननाय बिथांमोना जोंनो जासिदों साबायखर जोंनो जासिदों आरो जोङो आसा खालामो बे इउपिपिएल दोलोनि गेजेरजोंनो फैबाय थानाय जोंहा बिसायख'थियाव आरो देरहासार खालामनानै आरो जोङो इउपिपिएलनि बिजाथिखौ जों देरहासार खालामनानै नैथि खेबनि थाखाय जोङो सरकार जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बे सरकारखौ जोंहा प्रमद बर'आनो गाहाय मावफुं सोद्रोमा जागोन बेखौ जोंहा 100% जोंहा बिसास फोथायनाय जों लाखिदों दा बेनिखायनो जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा दिनै सान हर बानाय मेंनाय बेबायदि गैयालासे दिनै मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो निश्चय 25निफ्राय 30 बेबायदि बिजाथि देरहानानै जोङो आरोबाव नैथि खेबनि जोंहा सरकार खालामगोन जों बेखौ गोथौ फोथायनाय जोङो लाखिदों